सायायाव सोरखौ नायो hello, hello, bro, hello. Like that, thank you so much. Like that, guy, thank you, bro. अखा हादोंलै bro जोंजों अखा हादों नोंसिनिखै हागोन ना हायाखै बारिशा राइडर bro Kiki thank you so much like देने के लिए रिमा ब्लग हेलो हेलो मा खबर अखा हादों नै जोंखै सिमाङावनो आंजों मानो फैया मोजां थेंक इउ स' माच ओमफ्राय गासैखौबो गुड आफ्टारनुन मा खालामदों खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो सोदोबासो आंजों लोगो नङा सोदोबासो आंजों थेंक इउ स' माच लाइक जानायनि थाखाय थेंक इउ आब'सो जागोन ना मा जागोन आंथ' आब'खौ लिंनांसिगोन आब' थेंक इउ स' माच सोदोबासो आंजों लोगो नङा सिमाङावनो आंजों मानो फैया नोंनि लोगो नङा I am male thank you so much thank you अच्छा रिमा अच्छा ओके ब्रादार मेल अच्छा ओके ब्रादार मा खबर ब्रादार मा ओंख्रि जानाय क्या सब्जी खाया है बोलो दोस्त लोग कैसा है हालचाल सोदोबासो आंजों लोगो नङा ज्ञान गेमिंग फंड्स लाइक दैट थैंक यू सो मच ब्रदर लाइक देने के लिए थैंक यू सो मच माथो भिडिअ नायथारलालै माबा ब्रादार भिडिअ नायोब्रा नानै दा साननैसो नायनायखौनो टाइम मोनाखैलै ब्र आंबो भिडिअखौनो होनाय जायाखै नै बेसेबा गोबावजों दिनै होबाय आङो साइड हाय हेलो थैंक यू सो मच आंनि लोगोआव नुजाफैनायनि थाखाय थैंक यू नायगोन माने आंबो भिडिअखौनो होनाय जाथाराखैलै ब्र मबाइलफोराबो मोजां नंलाना बिदिनोसै आरोना कौन है प्लीज कमेंट कीजिए थोड़ा बात कीजिए दसे फैबाय नो अके ब्र थैंक यू दसे फैनायनि थाखाय थैंक यू सो मच सोदोबासो आंजों लोगो नङा सिमाङावनो आंजों नमस्ते थैंक यू सो मच ओमफ्राय मा खबर ब्रादार जोंना गेमिं ब्रादार मा खबर मा खालामदों खाना खाया कि नहीं खाया है कौन सा सब्जी खाया है गासैखौबो गुड आफ्टारनुन एवरीवन गाइस सभी को गुड आफ्टारनुन आंबोथ' नोंनि
अखा हागोन नायाखैब्रा नोंसिनिखैलाय जोंनिखै अखा हादों। राधे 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 थैंक यू सो मच राधे राधे राम राम थैंक यू सो मच माथो रावबो गैलाब्रा थैंक यू सो मच सोदोबासो आंजोंला थैंक यू सो मच थैंक यू राव गैयै साननायफोरा दसे फैबाय होनना बुंदों अके ब्र अके थैंक यू सो मच मा ओंख्रि जानाय ब्र मा ओंख्रि जानाय राव गैयै सोदोबफोरा मेगनाव ओरैनो थैंक यू सो मच आलु मुदुफुल दं अके गोथाव ब्र गोथाव आन्दायबा Thank you so much. Mableba nang golang baka Thank you so much brother online थाबाय थानायनि थाखाय on थानायनि थाखाय thank you so much ओमफ्राय बहानिमोनलाय ब्रादार नोङो राव गैयै